ना हमबाय थानायावहाय ना सारबाय थानायावहाय नै दाउब' खाथियाव फैदोंमोन बै बिफाङावहाय ओमफ्राय गावना मोनबाय मासे नै सोरबा बायनोबा गोरि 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 So hello everyone, welcome back to my YouTube channel. I love बर' नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बरायलायबाय। स' लोगोफोर आं दा नै हाग्राबारियावसो दंफैयो। हाग्राबारि माने मा होनो बिदिखौ दालाङावसो दंफैयो आङो। नेट नाङा न'आवहाय, ओंखायनो भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय बेवहाय फैदों आरोखि। स' लोगोफोर आं होनखायो आंना ब्लग भिडिअसो मिथिबाय। बेबायदिनो बहाबा थांनानै डाइरेक्ट भिडिअ खालामब्रबना हगारलाबायनाय नङा आंना। फुंनिफ्राय मा खालामो मा माबायो बेखौ लाफानानैसो बेलासि बा मोनाबिलिसिम मा खालामो बेखौ लाफाजोबनानैसो भिडिअ खालामो आङो। ब्लग भिडिअ होनो बिदिखौनो। दा बे गेजेर खन्द'आवनो आं बहाबा बेरायहैनायखौ सोफादेरबाय आरोखि, गासिबो थाफाजोब्बाय। दा नोंसोर बिदिखौ मिथिगोन ना मिथिया, जिखुनु जाया आं दा खोन्थाबाय आरोखि। थाम्बनेइलाव होनाय बा टाइटेलाव लिरनाय बेफोरो फार्स्टआवनो जानांगौ नङा, गेजेर खन्द'आव जाबाबो जायो आरोखि। नोंसोरो बुजियोबा बुजियो, बुजियाबा बुजिया। नाय गाइसमोन, आलु बाथोनजों जालायबाय। जोंना सानफ्रामबो आलु बाथोन जायो, ओंखाम गोरलैजों आलु बाथोनजों। सासेया जागासिनो बिमाया। स' लोगोफोर आं दा आश्रमावहाय लेखा जिर'स खालामनो थांनो नागिरदों आरोखि। आयंआ अमा बायनो हरफानो नागिरदों होननायसो होनसै, आधा केजि। मानसिफ्रानो खालिथार। दखाना गोजौआवसो। मा होनदों? केजि हरदो, आधा केजि। जिखुनु जाया हरदो दे। नै मोजां मोनदां। फैनानै ना सारनो नागिरदों जोङो। आलि खोखांबाय नै, सासेया खोदोंमोन फंबाया, बेखौ सारनो नागिरदों दिनै। लागाव नायलांदो मा ना मोनो। लागाव नै जाहांबाय। ओइस जाबाय ह। एबार बेखौ खावसे सारबाय, नैबे दंबावो बेखौ गोग्रोमगोरसै। बे टाउनाव थाग्रा सिख्लाफ्रा सेंग्राफ्रा ना हमनो रोंगोन ना रोङा? नै खारबाय, खारबाय। हमखानांगौलै। हमखाबायलां मासे। गोरि बालन्दा। गोरि। बेयाव ना हमगासिनो फिसा फिथिख्रि। नैबावबो नै बुरजा जाहांबाय गोरि। ओमफ्राय नैबावबो गोरि। बेखिनि एसे सारनायावनो सोरबा बायोबा कमेन्ट खालामहर। गाबोनसिमबो थागोन ना नाया। दिनै मोनजाखाबावासो। बेखौ सारबावनांगौ। दिनै बिस्थिबार ना गुरु बाराय। हिन्जाव मोननो रोङैया ना सारगासिनो। हिन्जाव मोननो रोङैया ना सारदों हनै। हरलाय हनै ना सारनो नागिरग्राया। हिन्जाव मोननो रोङैया ना सारदों हनै, लांफै। नै ना हमबाय थानायावहाय, ना सारबाय थानायावहाय नै दाउब' खाथियाव फैदोंमोन बै बिफाङावहाय, ओमफ्राय गावना मोनबाय मासे नै। थोबाय, गाबोन जासिगोन। नै खर'आ। दाउब'। नै सोरबा बायनोबा बरिया खावसे आन्था फानजागोन। लांफै। स' लोगोफोर दा ना सारखांनानै आथिं आखाइ सुनोसै आरोखि, दुगैनोसै। गाबोननि थाखाय दाउब'बो मोनखाबाय आरो नाबो मोनखाबाय आरोखि, थोखाबाय बरिया जानोसै गाबोन। दिनै हले बिस्थिबार गुरु बाराय। अननायजों मोदै बोहैहोना सोलादोंमोन आंखौ गोबाना उन्दुसुनाय समाव मोखांखौ बिलिरना
Irna Okrang Bromo Nengna Okrang Angkis Bromo Minang A Akura Tang bedang dang so लोगोफोर आं दा टिउसन लागासिनो लोगोफोर दा टिउसनखौ लाखांबाय आङो ओंगारसै नै थांनो नागिरबाय सासेया नै थांसै दे गाबोन लोगो मोनफिनसिगोनलाय ना दे थांदो नबजित स' लोगोफोर आं बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौहाय आङो दा मोसौ बोरमा खानानै आराम अर सायबाय थानोसै आरोखि ओमफ्राय लामाफ्राव बेरायहैनाय जाबा बेरायहैनोसै स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे चेनेलाव नोंथाङा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गोदान भिडिअ हगारबा नोंसिनिसिम सहैनाय बायदि स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय